खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै लोक्षि फुजा एबा बिमा लक्ष्मी फुजा दुलाराय हादरसायाव लोक्षि फुजाखौ गाजा गोमजायै फालिनाय नुनो मोन्दों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय निज दिफेली गरमसिं गामिया श्री श्री लोक्षि माइनाव फुजाखौ फालिदों। देग्लाय निज दिफेली गामिया श्री श्री लोक्षि माइनाव फुजा फालिथायनि रुपाथि मायथाइ फालिदों। सानथामनि हाबाफारिजों रुपाथि मायथाइ श्री श्री लोक्षि माइनाव फुजाखौ दिनैनिफ्राय फालिदों। दिनै बेखेवनाय हाबाफारियाव गरेस्वर बियाबनि MCLA पबित्र कुमार बर'आ नुजाथियो। गाहाय दरखं बेखेवनानै होयो डक्टर मदन बर'आ आरो तामुलपुर TLCC नि चेयारमेन मासिगिरि पबित्र नार्जारियाबो नुजाथियो। गाबोननि हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ गाहाय आलासि महरै नुजाथिगोन। तामुलपुर समस्तिनि MLA जलेन दैमारियाबो माननि आलासि महरै गाबोननि हाबाफारियाव नुजाथिगोन। BTC नि EM धर्मनारायण दास बिथाङाबो आलासि महरै नुजाथिगोन। लोगोसे MCLA हेमन्त राभा बिथाङाबो आलासि महरै गाबोननि हाबाफारियाव नुजाथिगोन। गाबोननि हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन सिखना बर' गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि चन्द्रधर बर'आ। गाबोन लोक्षि फुजा फालिनायजों लोब्बा लाखिनानै खेराइ मोसानाय आरो गेलेमु हाबाफारिबो लानाय जादों। फैगौ 11 अक्ट'बर जोबथा साननि हाबाफारिनि गेवलां मेलाव BTC नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लागोननि बाथ्रा दं। जर'खा आलासि महरै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारियाबो नुजाथिगोन। लोक्षि फुजा खुंफुं आफादनि आफादगिरि डक्टर मदन चन्द्र बर' आरो गाहाय नेहाथारि गबिन्द बर'आ गासैखौबो रायजो राजाखौ नुजाथिफैनानै जाफुंसार होनो थाखाय खावलायहरदों। तामुलपुर हादाबसानि सिङाव थानाय निज दिफेली गरमसिं गामिनि लोक्षि फुजा माइनाव फालिथाय बे फोरबोआ 22 बोसोर बैसो फैबाय। बेसिम फैनानै नोंथांमोना खौरां फरायनायनि थाखाय बुंनो थाङोब्ला बे मोनसे नेहात माने सिङाव थानाय मोनसे गामि थख' थख' बर' गामि बेवहाय माइनावखौ लानानै फुजिनानै फुजि दिनै 27 बोसोर जाफैबाय। बे 27 बोसोराव थांनाय बोसोरनि कर'नानि थाखाय जों रुपाथि मायथाइ फोरबो फालिनो हायाखै। देग्लाय रुपाथि फोरबो फालिनो लादों। बे फालिनायाव जों सानब्रैनि हाबाफारि लादों। दिनै गिबि हाबाफारियाव जोङो गिबियावनो फुंनि दंफां गायनाय फिरफिला दैखांनाय हानजा सुरनाय बेफोरबायदि खामानिखौ जों मावजोब्बाय। बिनिफ्राय बावैसो हानजा सुरनाय हाबाफारियाव जोंनि गरेस्वर समस्तिनि MCLA पबित्र बर' बिथाङा नुजाथिफैनो हादों आरो तामुलपुरनि TLCC नि चेयारमेन पबित्र नार्जारि बिथाङाबो नुजाथिफैनो हादों। बिथांमोननिसिम साबायखर। आरो उननि हाबाफारि महरै जोंहा दिनै मोनाबिलियावहाय हारिमु मोनाबिलि दङ। बे हारिमु मोनाबिलियाव जों पाठसालानि मावखुंग्रि थियेटार बे थियेटारनि मोनसे नुथाय जों उदां बेसेन नाङै महरै जों दिन्थिनो आखायाव लादों। बेनिफ्राय गाबोननि हाबाफारि महरैहाय गाबोनहाय जोंहा गिदिर आलासि दङ। बुंनो थाङोब्ला जोंनि आसाम केबिनेटनि मन्त्रि इउजि ब्रह्म दङ। बेजों लोगोसे जोंहा धर्मनारायण दास EM BTR नि लोगोसे जलेन दैमारि MLA दङ बिथाङा आरो MCLA BTC नि हेमन्त राभा बिथाङा दं। आरो गाबोन बेलासियावहाय जोंहा आरोबाव खेराइ आरो बिनि उनावहाय हरावहाय जोंहा आरोबाव हारिमु हान्जा दङ। जोंहा सावथुन नायनाय हाबाफारि दङ। बेनिफ्राय अखानायैहाय आरोबावहाय समफोर जोंहा आरोबाव फुंनि हाबाफारि बे नर्मेलैनो थागोन। बेनिफ्रायहाय सानजौफुङावहाय खेराइ आरोबाव मोनसे आरो बिनि उनावहाय हरावहाय मोनसे मेथाइ खनगिरिफोरनि मोनसे खननाय बिदि हाबाफारि दङ। बिदिनो गाजा गोमजायै हारिमु आरो रंजानायजों गेजेरजों जों सानब्रैनि हाबाफारि लानानै बेखौ खुंफुं लादों। बेनिफ्राय जोबथारनाय खालार 12 खालार खालि जोङो माइनावखौ जों न' थिसनगोन। बेखालि जोंनि खामानिया जोबगोन। बेखौनो आसा खालामबाय। जों BTR नि चिफखौबो जों आसा खालामदों। बिथाङा बेस्थ'नि गेजेरावबो गाहाय आलासि महरै 12 खालार खालि सफैनांगौ। बिथांजों लोगोसे आरो गुबुन BTR निनो माखासे सोद्रोमा बिथांमोना सफैनाय खोथा जों आसा खालामो। बिथांमोना सफै आरो रायजो राजाफोरनि बे जे गोसो होदावरि जे खुंफुंनाय दिनैनि हाबाफारियानो जाबाय मा जोंनि फार्स्टआव जों दरखं बेखेवनाय जादों आरो बेवहाय बिनि उनाव जों बेखेवनाय जादों पेन्डेल बेखेवनाय जादों। बिनि उनाव बेखेवनाय जादों जोङो जाम्बुसालि
बिनि उनाव जों बेखेवनाय जादों कालसार श' बिनि उनाव खालामदों फुजासालिनि मन्दापबो बिनि उनाव खालामदों जोङो गेस्ट हाउस बेखिनियानो जोंनि दिनै हाबाफारिया आरो लोगोसे फिरफिला बहाय बिरहोदों आरो लोगोसे हान्जा सुनाय जादों आरो दिनैनि बे तारिखआव फैनानै आलासि गरेस्वर समस्तिनि बिथां पबित्र बर' MCLA आरो लोगोसेयावनो तामुलपुर ब्लकनि TLCC बिथां पबित्र नार्जारि बिथाङाबो बेयाव फैनानै बाहागो लानो हादों आरो बिनि लोगोसेयाव बायदि बायदि आलासि फैफादों बिथांमोनखौबो जों गोजोननाय मोन्दों फैनानै जोंखौ थुलुंगा होनायनि थाखाय आंनि बुंनांगौआ एसेनोसै। गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय आरो नैबे समाव आङो जोंनि निस्टिभिलि गरमसिं गामिनि श्री श्री लक्ष्मी फुजानि बानजाय आफादनि जानानै गासैनिसिमबो गासै रायजो राजानिसिमबो बिटिआरनि मानगोनां CM सार बिथांनिसिम आरो जोंनि मानाव गेदेर 52 नं तामुलपुरनि MLA जलेन दैमारि सार आरो लोगोसेयाव दा बावैसो नुजाफैनो हानाय मानाव गेदेर गरेस्वर समस्तिनि पबित्र बर' सार बिथांनिसिम आरो लोगोसेयाव जोंनि हाबाफारियाव दिनै बाहागो लाफैनो हानाय 58 नं तामुलपुर 58